दुखुनांथाव आपडेट। हेलो एवरीवन, फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। तो नैबे समावहाय आपडेट्स नुनो मोनदों। तो जोबोद दुखुनांथाव आरो मा बुंनो ना, साननैसो थाबावोब्लानो 2025 फैनो थांगासिनो दङमोन। नाथाय जोबोद गिदिर मोनसे इन्सिडेन्ट जाबायना, जेरावनाखि 200नि खाथियाव 100निबो बारा ना। तो बेबायदि पेसेन्जारफोर दंमोन आरो बिनिफ्राय सानैल'सो बेबायदि बासायनो हानायखौ मिथिनो मोनदों। जोबोद दुखुनांथाव आरो मा बुंबावनो बिनि सायावहाय ना। तो जेरावखि थाया मानोना जाथाया जायोब्ला खारग'नो हामारा, गोजौआव थायोब्लाबो आरो गाहायाव थायोब्लाबो ना। तो माबे समाव मा जायो रावबो जेबो बुंनो हाया। तो मानसिनि जिबना बिदिनोसै, थास'लायनाय दै बायदिसिना, दसेनो दानो दङ दानो गैया ना। तो जोबोद दुखु मोनदों आरो खनसेयावनो बेबायदि गोबांथार मानसिफोरा रुंसारि जालांनांगौबा बा बे बुहुमखौ नागारलांनांगौबा, बेबायदि मानसिफोर थैनांगौब्लाना जोबोद दुखुनांथाव। तो गिदिर मोनसे इन्सिडेन्ट जालांबाय आरो बे 2024नि जोबथारनायाव ना। तो दुखुनांथाव, बुंनानै फोजोबनो हाया आरोना, बेबायदि दुखुनांथाव जाथाय। तो थैनो गोनांनि दिन थायोब्ला बिदिनोसै। दा 200नि खाथियाव फ्राय बेबायदि सेवहांगार ना। जेरावनाखि बेंककनिफ्राय बेबायदि करिया, दक्षिण करिया ना। तो दक्षिण करिया फारसे फैबाय थानाय जिथुनाखि पेसेन्जार फ्लाइट, तो थाबैनो हरखाबै माबोरै बेबायदि जाखो ना। इन्सिडेन्ट जानो गोनांबा बेबायदिनो जायो आरो बेखौहाय रावबो लाखिनो हाया। दिनै समग्र बिश्वखौनो सोमावग्लुंनाय मोनसे गिदिर एक्सिडेन्ट बियो ना। तो साननैसो बावोब्लानो आरो बे बोसोरखौ बिदाय होनो मोनबायमोन। नाथाय दिनै 2025 फैनायनि सिगांनो बेबायदि रुंसारि जालांनो गोनां जादों। तो मा बुंनो, दिनै हास्थायदोंमोनब्लाबो ना। तो बे 2025खौहाय मोननो हायासै। नाथाय जानो गोनां जाथाय मा खालामनो, मानसिनि जिबनाव बिदिनोसै। गोबां रोखोमनि जाथायफोरा फैयोना। नाथाय नैबे मोनसे जाथाया जोबोद दुखुनांथाव जाथाय जादों आरोना। तो आं एसे क्लिप्सखौ होनानै होलांदिनि। तो जोबोद दुखुनांथाव। ভয়ঙ্কৰ বিমান দুৰ্ঘটনাই সমগ্ৰ বিশ্ব জোকাৰি গৈছে। পুৱাৰ ভাগতে সংঘটিত হৈছে ভয়ঙ্কৰ বিমান দুৰ্ঘটনা। এই ভয়ঙ্কৰ বিমান দুৰ্ঘটনাত 179জনকৈ লোকে কৰুণ মৃত্যুক আঁকোৱালি লৈছে। 181গৰাকী যাত্ৰী কঢ়িয়াই নিয়া বিমানৰ আকস্মিক দুৰ্ঘটনা। মাত্ৰ 2জন লোককহে জীৱন্তে উদ্ধাৰ কৰিব পৰা গৈছে, যি ঘটনাই সমগ্ৰ বিশ্ব জোকাৰি গৈছে। বিমানবন্দৰত অৱতৰণ কৰাৰ চেষ্টা কৰোঁতেই ৰানৱেত নিয়ন্ত্ৰণ হেৰুৱাইছিল বিমানখনে। ৰানৱেৰ পৰা নিয়ন্ত্ৰণ হেৰুৱাই দেৱালত প্ৰচণ্ড জোৰেৰে খুন্দা মাৰিছিল 181গৰাকীকৈ যাত্ৰী কঢ়িয়াই নিয়া বিমানখন। আৰু ইয়াৰ পিছতেই জ্বলি উঠিছিল 181গৰাকী যাত্ৰী থকা এই বিমান। দক্ষিণ কোৰিয়াৰ মুৱান আন্তৰ্জাতিক বিমানবন্দৰত সংঘটিত হৈছে এই শোকাবহ ঘটনা। বেংককৰ পৰা দক্ষিণ কোৰিয়ালৈ আহিছিল সেই বিশেষ বিমানখন।